Swmdwn dekat ro. You've arrived. MANAS National Park. Sahabagan Raya. Hello logober, nih dah MANAS dong fैयो ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे होनब्ला लोगोफोर देखायलांगासिनो ओमफ्राय मा जिब जुनार नुनानै मा नायनोसै ओरै देखायलांगासिनो आरोना थांबाय थागोन ना दा जों मा नुलाङो देखायलांबाय थानोसै आरोना जायगायाव दा जोङो गेजेराव हाबलांगासिनो आरोना ससे जों हाबलांबाय लाइटिं नांगोन ओइ बिदि लाइटिं नांगोन ओरै माखासे नाय ओमफ्राय बांद्राय दावराव जाना दे सिरि ओइ नै लहर दाबा नुनाय नङाना बुस्थुआ खारगोन फै दाबो नुवाखै बुस्थुफोरखौनो फैयै आन्दाय फैबाय ससेयावनो फैयै दाबो नुखै आरोना बुस्थुखौनो इयाव फैयो आरोना इयाव गान्दा दुगैग्रा मैदेर दुगैग्रा ओमफ्राय नुवाखै थेवबो जायखिया नायलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासे मा नुयो मा नुवा देखायलांबाय थागोन जोबजासे नायलांबाय थागोन इन्टारेस्ट दंब्ला जोङो ड्राइभारा देखायगासिनो डाइरेक्ट जुनार जायगायाव लांगासिनोखा जों दा थांबाय थागोन आरोना लोगोफोर नायलांबाय थाबाबो नोंथांमोनाबो नुगोन आरो नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन आरो जामा बै गिदिर जानायखौ गां फुसारनायखौ अहा माबैसो दङ ओइ मानैबाव ओइ दावराय नै लोगोफोर बेयो दावरायसो नुलाबायदों आरोना जों दा नैयाव दावराय दं नै नुलायलांला स' लोगोफोर नोंथांमोनहा फैनानै नायफैदो आरोना बारा नुहुरनाय नंला केमेरायाव थांथारबाय खारलाङो आरोना स' लोगोफोर मैदेरखौ नायदो नै मैदेर नैलाय नोंथांमोननो जुम बानायनानै बोनानै देखायबाय नोंथांमोन नायदो बहुद बुस्थु नुबाय आरोना दा स' लोगोफोर बिराद गोजोनबाय गोसोआ नोंथांमोना रियेलाव फैनानै नायफैदो ओइ दावराय लोगोफोर थिखोनायखाय गोरलै नुबोदों आङो गोजाननिफ्राय सिनायदों जों दंलाबायो स' लोगोफोर जों एबार फाइनालि खाथियावनो नुनो मोनसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादोलै स' लोगोफोर जों दा हाग्रा बारि मोनफैबाय आरोना बिरादनो ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांगासिनो जायगा नोंथांमोननो देखायलांगासिनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नुजोबगोन नोंथांमोना बिरादनो मैदेर फालो नुगोन आरोना इलिफेन्ट फालो नुबाय जों बिराद मोजां जासिगोन आरोना गोसोआ गोजोननाय मोनसिगोन जों नुनानै लामा गफुरजों खेबलाय लामा गेजेराव साथाय हामालै दिननो फिसा जादसो आं गारिखौ बोबथागासिनो दङबा जानला मोनला थांखाला आं आंबो बोरैबा मोनखादों मिथिगोनसोथ' ओइथिं बे उनखि लांना हरदोंब्रा उनफोर मैदेर फालो ओइखि नाहरबानो जाबाय सल' बेखि मैदेर फालो जुम बोनानै एसे जुम बोनानै देखायनो र' फाइनालि
नोंथांमोना फैनानै नायफैबानो जाबायना जों दा गोजौआव गाखोनानै नायबाय आरोना मैदेरखौ थ' नोंथांमोनाबो फैनानै नायफैबानो जाबाय रियेलाव बिराद मोजां नङा होमबा रियेलाव फैना माबायदि मोनदों मोजां बहुत मोजां मोनदों ओमफ्राय नोंथांमोना रियेलाव फैनानै नायफैबानो जाबायना बिराद मोजां जागोन जों दा नुजोब्बायना रियेलाव नै बिराद गोजोनबाय आरोना गोसोआ नुनायाथ' नुखायोमोन जों जेवबो मैदेरखौ नुखायोमोन थेवबो बेलेग बुस्थु नुदेरबाय आरोना बहुत खम नुयोना बेलेगफोरखौ गोजोनबाय आं गोसोफोरखौ दा नोंथांमोनाबो फैनानै गोसोखौ गोजोननाय लाफैदो मानसिफ्रा जाला आरोना फुरला फुथा जाजोब्बाय ओमफ्राय नै जों दा ओरै फैबावदोंमोन आरोना लांदांखै ओरै दैखै ओमफ्राय मा खालामबावनो स' गाइस बेरायफैदों जों दा ओमफ्राय थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबाय जेनेबा भिडिअखौ जोबजासे जुदि इन्टारेस्टेड दंब्ला हाहा साहा बागान ओरैहाय साहा बागान दं आरोना नोंथांमोना देखायलांबाय थागोन नै आं दा ओरै लामाखैबो शुट खालामगासिनोखा जायखिया नोंथांमोननो देखायलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबायना स' जों दा थांगासिनो ओरैहाय माथो होनबावनो एसे बेरायनानै लाबाय आरोना ओरै नै ओरै मानास हाग्रामा ओरैहाय सेर सेर मानास हाग्रामा आरोना मानास नेसनेल पार्क ओमफ्राय ओरै साहा बागान दं आरोना नोंथांमोना नायनानै नायदो गोजोननाय लादो